마우리아 하죠. 아니 봐라. 아니 이딩하라. 산수는 등할래. 할래 산동아 लोगोफ्रा 뭐 थांखो दानि आन्दायलाबाय सिजों थाबोन ओइ ITI लादोंमोन आं है जाखिसैलाय कन्टिनिउ खालामलाय बे गानखौ जायाखै हेलो फ्रेंड्स नमस्ते एंड वेलकम बैक टू माय सन ऑफ बडलेण्ड यूट्यूब चैनल लोगोफोर दिनैहाय माने गोबावानो जाबाय 10 दिनसोआनो जाखालायबाय खोमा भिडिअ होयिया ओमफ्राय दिनै मोनसे जायगायाव थांगासिनो दं जोङो क्लाबनिफ्रायनो ओरै जोंनि शिफ्ट दङ नै ओरै दं एडभाइजार दा नायलांबाय था जों खैला मैला बारखाबाय अलरेडि ओमफ्राय लामा ससेयाव दङ दायो मोनसे जों स्पट नायनो थांगासिनो दङ बेखौ बुङो मामलायरा मावरिया हाजो औ मावरिया हाजोआव जों थांगासिनो दङ दायो बेखौहाय जोङो मानि थाखाय नायनो थांदों नोंथांमोननो एसे उनाव खिन्थागासिनो दङ ओमफ्राय लामाया ओरैबायदि नै गामि गेजेर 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 हाबलांगासिनो दं आरो दायो लामाफ्रा माथो दाबायदि दंथारो बेफोराव मा नुसनफैयाखैलै जोंनि सरकारा माला ब्रिज खालामना होगोन बेखौलाय लामायावसो उन्दुना नेबावो हनै फेनफ्रा आंनि साबस्राइबारफ्रा नेगासिनो दं बेखौहाय माथो उन्दुलाबायखो बेखौलाय गामसाया लाबोबावला थिजागौमोनलै खनखादोंमोन आं गामसाखौ बावबोबाय बोरैथो लामालाय सिगां दो गरमाखौ बेयाव होख'बायलै जोंनाव दंमोन ब्लग बानायथारगौनो गावबो ओंखायनो होख'बाय जों चलो साफ्रि ओरैनो साफ्रिया दा लिड लाबाय नै सिगाङावहाय आयदै लामाया ओरैबायदि हाग्रा सिं बायदि नुयो नै माने हाग्रा सिङानोखा ओमफ्राय बेहाय मोनसे चेक पोस्ट दङ आरो फरेस्ट केम्प नै बेहाय एसे इनफरमेसन होलांनांगौ खिन्थालांनांगौ आन्दासाव बेनो जागोन नै येस बेनो फरेस्ट SSB आव बिसोरनो खिन्थालांनांगौ SSB फोरनोहाय ओमफ्राय दा बेनिफ्राय जों ओरै सिदा थांगोन एसे रायज्लायनोसै र' दा लोगोफोरनि बे SSB केम्प ओमफ्राय जों पारमिट लाबाय माने पारमिटनोबो खुगाजोंल' आरो फर्मेलि जेबो माबा खालामनाङा जास्ट इनफर्मल' होनांगौ बिदियाव थांगोन मा रिजननि थाखाय ओमफ्राय बेबायदिजोंनो बेवहाय एन्ट्रि मोनो आरो सिखाथियाव थांखानांसिगोनलै ओरैबायदि रावबो हरबा जाला जागोन माबासाया गिनाय दंसैलै मा सिगांनि थांखियाव संसार दंसैना गिनायावहाय सिगांनि दिनाव ओरै होबाथाय मुसाया जाला जागोन बै माबाफोर नुनाय बायदि ओंखारनायावबो एसे लेट जादों बायदि मोनदों आदा दिनैहाय ओंखामा थाब मोनदोंवाखै नामा बिदिनो आंलाय जोंनिखौल' एसे लेट जायो सानदोंमोन आं माथो थाब्लाबो बिदिनो लेट मोनजायो आंथ' थाब मोनजाबावदोंसो रायजासिगोनलै ओंखायनो बारा जर खालामनो हाया दा जर खालामनो हाया आथिं आखाइ दं एफा इमारजेन्सिल' थांनानै मावना जाग्रोनानै थां होनना बुंला सेस बिराद दिगदारलै नोंसोरसोना थाबथाब थुथु जायो मायो सानो ना बे गैयिफ्रा आरो जों एकदम बेफोरबायदिखौहाय मोनजोबखाबाय माबायदि जायो ओंखायनो जोंबो बारा लब गैले दा सम फैब्ला जागोन माबा मोनसे खिन्थु थाखा दावरा नैबेयाव प्रसेसजों जों थांले आरोखि दा ना मा नुनोबा नोंबोथ' बारा गोबाव थाले बायदि बुंलायलांलाय समावहाय एसे कनफिउस जायो नोंखौहाय बोसोरथाम बोसोरब्रैसो थाबावनोसै नोंनि उनाव लानोसै दा आंनि उन आंखौ नेब्लाबा मा जागोनथाय आंनि उनल' होननाय बेनो आंनि खुनु गेरेन्टियानो गैखाया आं माबा मोनसे फिक्स होनो हायोला दोन आंनि उनाव लादो होनथ'सै आं दा गावनो थिगां गैयानो ओंखायनो बुंनो हाथ'वा आं बेखौबो ओइ बेबायदि लोगोफोर लामाफ्रा खवारि बेबोथ' फरेस्टफोरसो जानाय दां नङा बारा मोनथियालै इनफरमेसन होनो हाया बारा र' जों थांगोरनि लास्टआव दा सहैसो मोनसे इनफरमेसन होनो हागोन नै लांजालाय नोंदां आदा बेनिफ्रायहाय आन्दासाव हनै माथो लांजालाय नामा लांजायो दा ए ओमफ्राय बेनोखासै ना बेङा बेनोखासै चलो औ जायोलै जोंनिया खाथियाव थांखानायलाय जेसिबिया नंखाय खाथियावनो गगलेनबावसो सफैबाय लोगोफोरनो नोंथांमोननो भिउसखौहाय ओंखारनानै देखायनो थांगासिनो दङ बेनो जाहैबाय मावरिया हाजो जोथोन लाग्राबो गैयालै नै गोग्लैलाबायसो जोङो सिटनि जुथाफ्रा बेबायदि आरोखि माहाय ओइ सालथे माथो मोनफैदों नोंलाय बेलाय बोरायनानै हिनजाव लारोङा मारोङा मा खालामफैदों नोंलाय बेलाय ए
चाइनिस बोराय नुलायखायो नै खावलाया थनजोबखाबाय आसोला सफैग्रोना दंसै नोंथांमोना भिउसखौ नायलांबाय था दसे ओंखारनानैहाय जोङो गाहायजों थांगासिनो दङ र' ओरैथ' खुथ्रुबाजि बायनाय बे स्लुइस गेटआ गोदानसोमोन ना मा जाखो अ बैयावसो गोदान बानायगासिनो दङ नै वाव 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 ओरैनोथ' भिउसआ मोजां ओमफ्राय जों जाय थांखिखौ लाना फैदोंमोन माने बे बुस्थुआ बे जानाय नङा आरोखि जों फैदों बिआरएमनि थाखाय जायगा नागिरनो हादों औ जायगायाथ' ओरै मोजां भिउसा ओमफ्राय बेबायदि अपेन स्पेस माने प्लेन एरिया जेरावनाखि टेन्ट पिटस खालामजानाय नै बेबायदि जायगाखौहाय नङा सुइटेबल नङा जों मोननो हायाखौ जायखिया थांगौनि नागिरहैनि ओइ मावरिया हाजो नुफारै आदै बिदि ओंखारा सानस्रिनो रोङालै आं एवसो हमथाबायबाय नै लामा खायलेंलाय जालायलांबाय नै होद गलासो जायगाया माथो गलाङै नै गावबागाव रिक्सा आदै बारबो आस्ते आयो बहाय नायजानो हा दो जायगा नायनानै जमा खना दोनदोलै सेंग्राफोर जायगा नायनानै जमा खना दोनदो अन्थाइआ नोंसोरखौ अन्थाइ खननोसो लाबोखादों आङो गोजान माने नुफैयाखैनो जोंनि दावरावआ लामाखौ बिराद गोजान माने थांथारनांगौ होनना थगायहरदों हिमालय हटेलखौ बाना बियो बेलाय मा जायगा मिथिनाय नाङा बेखौ नाङा खयथासो थांदों बबेबा वाटारफल दङनो वाटारफलाव एसे गोजोमहैनोहाय दावखोगासिनो दङ जों दायो माथो खखा गायरा नोंलाय नाल' होद बे सोलिनाय ना मा आदै दाबो हो बेखौ ससे गारनांगौरा बिदिलाय बिदि जाखायोना बे माबाबाय नालाय इयो बेखौ बेफ्रावबो आं गारनांगौसो सोलियो इयो बे दाबो सोलियो सोलियोलै आदै पुष्पा झुकेगा नहीं आयो सानसि दैया मबाइला गुदुंद्राय जाबायलै चलो वाटरफल नागिरनि र' जानांगौ लामा गैया गाग्लिलायलायनाय गैया गोदान बोरैब्रा बेनो अन्थाइ गोदान दै गिसि गैया गादेरनायनि गोजौनिफ्राय लेन्डस्लाइड जायो एसे गिनांगोन जायगाया नै मेलाबो गोग्लैखानायसो बावखालाय बारा गोग्लैबाय दंफाङा नै इदि जाजोब्बाय ओरैहायबो बबेबा लेन्डस्लाइड जानाय दङ नै हालायलाय सान्दुङा लोगोफ्रा मय थांखो दानि आन्दायलायबाय एसे जों थाबो ओइ रावा खोनाराबो थांखो सेस बेखौ बिराद मोजां नुयोनानै लोगोफोर नालाय गांसोआ उन थाबोलाय नङा गोदाव सोराव आन्दायलाबायबाय जों बोरै थांखो थावग्रा लामा मोनसेबो गैया ओरैबायदि गरम सान्दुङावहाय ओरैहाय थाबाय माबा भुटानसो मोनलायलांगासिनो बे भुटान हाजोसै नै ओरैहायलाय लामा नुहुरलायखाबाय जों नैबे खासि भांथिबाय ओरैनिफ्राय नाहरला नुहुरनो बेखौहाय ओरैबायदि खस्थ'यै सफैबाय भुटान हाजो नांहैबायमोन जों ओमफ्राय भाइया बेखौ बोरैबा ग्रोब नुहुरदों आं खर' स्टेट ल'खासिम हालांजोबनोहाय ग्रोब नुहुरबाय बेखौ गाबसोबाय आङो ओमफ्राय ओरै थब्लेट माबाफिननो हाग्रानिफ्रायहाय दा सफैबाय आरोखि बेहाय मालाबा सिजोबलायनानै दंसैनो बिसोरो मोजां न' दैया सिजोबनानै दंसै नै ITI लादोंमोन आं क'क्राझार ना चिरांनिलाय चिरां मा ITI लादोंमोन आं है जाखिलाय कन्टिनिउ खालामलाय बे गानखौ जाहै नङा स्टेमा बिदि नङामोन बे लहा लहि देनाय थिखोनाय बिदिनो जानांगौ नै स्टेमा इयो खाना कन्टिनिउ आरे सबनाव नों माबा देखायनाङाब्रा जास्ट केरेक्टारावल' थानांगौ नोंनिया मादैथिंलै
जायाखैलै जायाखै लेबुलै हालै आङो ओइ हा माबाया देरबायलै इनिबो ओइ उदैया मा थनजगोन एला अमा बुरैनि बादि अ ओमफ्राय नायब्लाबो अहाया बेबायदि दैया जोंनि न' खाथि खाथियावबो थाला आंबो सानोलै आंदि दैखौहाय बर' मालिक सोरबायलै बेवहाय 와 오라 씨 고가 아무 순간 리오데 리부스가 다 어느 엘루 아데 아 그만 걸려 아 말해 리부 너 삼바바지 상발래 저 아예 타고 가서 많은 파그잖아 타다 가져가 오시다 가져가 어이 가져가 보이 이제 있잖아 돈이 같은 타봐야래 비스고 대산은 타봐야 이거 봐봐야 하기라 에이 돌보다 어이 왜 오마미지 막 신의 집에 치는 거야 너 아니 이놈 와 나고 배우는 बस बोलालै नों फ्रि फ्रि अखा हनै अखा लोंबावो नै लोङाबो लोङाबो दैया बे फारसेया गुदुं ओमफ्राय बे फारसेया गुसु दा आं गुसुआवनो थांनानै नोंथांमोना सबसे देखायनो र' होद लिमिनो माथो होदसो रोङायगोन ना बारा थांलालाय ससे थांनानै देखायनो र' गुसुलायबाय सोरबा सोरबा सानांलायलायबाय वाव बरिया बरिया बेनो जाहैबाय मावरिया हाजो लोगोफोर भुतफोर दंला हगारखा ओइ बारा थिग जानाय नङालै जायगाया मेन बोर्सेस वान वाव थांबाय थानो र' होद माथो अन्थाइ जाबलायलायनाय दङ जायगाया मोजां माने गोदान नालाय बांद्राय खरां नङा माने फैयो मानसिफ्रा फैनाया आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों दा एसेग्राब माने लेथ्रा जायाखै आरोखि जायगाया बारा मानसि फैयैखायहाय ओरैबायदि नै बेनिफ्राय फैदिया हाजो एकदमबारे खालामाथि नांहैथारबाय नै बियो बैजों मोनसे जाय दैया दहायहाय बारजेननायाव देखायदोंमोन नैबे दैया फुरा खालामाथिनिफ्राय फैबाय आरोखि एसे थांबावनो नामा बारा थिग जानाय नङा बायदि मोनदोंलै थांलाबायनाया हारसिं बिदियाव साहस होआलै आं गैले बेवहाय ओंखारथिगासिनो दङ र' बहा हासुयो ओमफ्राय बखा बखा दैयाव हामा हासु जायो नों न'आव हासुनो नागिरदोंमोन हामालै दैयाव हासुथ'वा थ' जों बेनिफ्राय बिदाय लाबाय लोगोफोरनै दा जों थांफिनगासिनो दङ न'आवथ' डाइरेक्ट थांनाय जानाय नङा बयबो हाबलाव हाबलाव जानो हागौ ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा गस्ला सिजोब्बाय नै दुगैनानै गरमा दै सारनानै सिजोब्बाय गासिबो फार्स्ट सेकेन्ड पेपारा सिजोब्बाय बा सेकेन्ड पेपार सिजोब्बाय आखायावसो लाबाय आं बेसेबांनि बादामा जोंलाय ब्रेन्ड गानग्राद्रा हाजारनि गोजौआवसो गानोलै जों नायनि देरा रायजोनि देखायनि खर' गानोलै दामालाय बुंथ'ला आं दामखौ दामखादा इयो थाल मोनखाबायरा मालाय जों गानखाया बिदि खमखौ गानखाया रा गानालै नों लाना होनाय बेखौ जेरै थिगा मेन्देला मोना बुंदों सिङावनिसो गानग्राया 500 हाजारनि गोजौआव होनदों दा मोनसे हायनामुलियाव गानखाया रा जों खमखौनो गाना गोरा लाना होयो आखाया लिंग्राद्रा बांसिन जाया
दे बुजिबाय नोंखौ दिनैल' साला दंखोना सियाखै दाबो स्टकआव नों सानाय सिजोबलाय लांबाय दैसो जमानो गाहायावहा दिन्दांदांनो फोजोबमालै र' सिनारि देखायलांबावनांगौरा एक्सुवेलि आंनो फाननो आयै नै खोनाबाय आं हाजो मावरियानि एक्सप्लेनेसनखौ मोजां क्लियारलि आं नों मिथिबाय मिथियाबाबो आं खोन्थानो हायाखै रायजोफोरनो निमाहा बिबाय नों सोङाखै सिनावहाय बिसिनावबो आं मोजां सोङाखिसै लकेल मानसि दंमोन ओमफ्राय मिनिं दं आंनि मोनथिनायाव ओरैबो नाला दै हाजोआ जोंनि इण्डियाआव मोनसेल' ओमफ्राय गासिबो भुटानजों बेंखनजानाय मावरिया हाजोनो बिमा बिफा गैयि माने मावरिया होनोब्लालाय बिमा बिफा गैयि मावरिया बेनो गथ' फोरमायो नालाय दा बे हाजोआ बेबायदि आरोखि खिन्थु जों बेखौहाय नोंथारगौ बुङाखै बे लकेल इमेजिनेसन बेबायदि साननानै लायो आरोखि दा कमेन्टआवहाय सोरबा साबसिन मिथिबा अननानै जोंखौ खोन्थाहर फोरमायहर निस्सय ओइ मादि नुदों दा दैखौ दै थुब्ला खावनै खामब्रा ब्लक खावनानै लामा बानायोना औ आदैखौ बिदि नुबाय आदै नङा बुजियो बाप्तिस्मा लालायनि गारायाव दं खोनाबाय आदैलै नों गोदो मोनदों ना मोनाखैथाय दाथ' बिदि दै बालायनाय खरा बादि मिथिनायाखौनो खोनानो खोनाखैथाय मुसुना थुब्लां दै बन्द' खालामनाया इलाय दैयानो थुब्ला खावनै लामा दै गिदिर गिदिर खोनाबाय रेड सिखौ बुखावदोंमोन रा नामा नों एलसि दाख्लैसो गोरासिन जों आं जायासै मा जों गोरासिन आं खोथानि जों लांगोन गोजौआव जोर सावथुनाव नुदों बिखौ गरंखौ नोंखौ नोंबो दंमोन खोमा ए आंबो दं दंमोन दा आं मोजां क्लियार खालामसै आं मोजां फुल नायजोबाखै हाट नायहै जोंना ब्रादारा सेकेन्ड एक्टर बेखौ बिलेन दे खालामग्रा दामजाखायोल' रायो मा थांसैलाय आं माने बे बिजनिनिनो बिजनि मोख्रागुरिनि ए आच्छा बे आमाय हाजो होननानै बेरायफैदों जौसो लाबोदों नामा रा फंबाय थांखु थिमि दैफोर दं नामा दै दङ दै मोनला मोजां ना दुगैना फैदो मोजां लेथ्रा खालामनो नाङा जायगाया दे गला नुदोंलै नोंखौ हाय ए इदियावसो दङ नों आच्छा ओरैहाय होथेनानै दै लानानै थांदों माने नै बैथिं लानासिम बिथिं लाबोदों बिराद खस्थ'यै खालामदों बेखौहाय बिराद गिदिर दै लामा खिन्थु ओरैहाय ओंखामबो संनानै जाफैयो नै बेहाय अन्थाइफोर माबालाबायनानै दङ दावदाब बानायनाय बादै नों मामोन होनदोंलाय मसेनोरा दै बुखावग्रानो गाव चलो उदो ओइ मा बानो रोंले मोजां बाद ओ आदै हामा फैदो मा फैदो उनाव रायजोफोर नाहरदों बेखौ गेलेनो लुबैथारदोंब्रा बे खेबसे होथेना खेबसे बोखांफिनथारगोन इयो नै सासे फैबाय फैदो लोगोफोर बेनो मोनै मावरिया हाजोआ ओमफ्राय जों दा बेनो थांफिनसिगोन ओरैथ' भुटान थांबाय बे डाइरेक्ट भुटानसै नै जों एकदम ओरैबायदि गोजानाव थांथारदों दहायहाय फैफिननांदों ओरै दङ नै लकेल माबानि प्रेसिडेन्टनि फिसाला ना मा होनदोंमोनलाय सेक्रेटारिनि फिसाला आइटिएलआफ्रा मा होननानो एसएसबिखौ दिंखादों आं ओंखार देदलाय थिखाबायमोनरा गैया खामानि हायाखिसै आं थ' फैदो दा जों थांफिननोसै लोगोफोरने गारियाव थांजेननोसै ओमफ्राय लामायाथ' बिराद गुसेब नै बेबायदि एसे साबधान फै लोङै जायै सालायलाबायबोनो नाङा नङाबा न'आव सहैफिननाय नङाबो माने न'आवहायथ' नेग्राफोर थायो नालाय बयनिबो सोरबा हिनजाव गैयिनिबो सोरबा बिमा बिफा थायो ओमफ्राय लगे गारियाव हाबोब्ला नोङो सिट बेल्टआ जेब्लायबो लागायखानाय होलायबाय सोबनो आदा बांद्राय जिनिस जाबालाय बिखा खालामनो गोलैसि सिट बेल्टखौ होफ्लादों नामा नोंलाय बारा आरे गरम जाबाय एसे होखाबाय बा बांद्राय माबा जाया थावा बांद्राय थाङोलै लामाया गाज्रि नंखागोन दा जों थांगासिनो दङ नै ओमफ्राय नोंथांमोना राइडनि भिडिअ लाबोयैनि रायदों सोरबा राइडनि भिडिअ लाबोदो सोरबा लादाङाव थांदो दा उफाय गैयियावहाय आं बेबायदि अबस्थायाव दं लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो आंनि आखाया दासिमबो सालायनो हाया मा नांगौ रायजाखानांगौरा मा समस्यायाव थायो मानसिफोरा लादाङावथ' आं थांनायनि प्लानमोन आं फार्स्ट आगस्टआवनो नङा आं फार्स्ट आगस्टआवनो ओंखारनोमोन आं ओरैबायदि सारप्राइज होनायमोन आं
जायफ्रानाखि मा होनो राइडनि ब्लग नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय सारप्राइज दङ हाले बे हाले दा आखाइ बायनानै आं हाले आरोखि नङाब्ला आं आगष्ट फार्स्ट उइकआव एनि डेट आं ओंखारगौमोन नोंथांमोननो सारप्राइज होगौमोन जिखि जाया बोथोराथ' गैले लादाखनि दायो आगष्ट माने अक्ट'बरसिमखौनो एकदम खस्थ' खालामनानै हायो आरोखि सालायनोहाय बेनिफ्रायलाय ओरै गुसुआ बारा जालांबाय बरफ गोग्लैनायबो बारा जाबाय हाहैया साब्रिफोरा दे थांगोन दे नोंसोर स' नेक्स्ट इयार नोंथांमोना निसय नुनो मोनगोन जुदि गोथाङै मोजाङै मोजां थाबाय थायोब्ला ओमफ्राय दा बिनि सिगांहाय नोंथांमोना मा नुनो मोनगोन आं नोंथांमोननो बे ब्लगावनो खिन्थानो थांगासिनो दङ खोनाबाय खोनाबाय दा खोनाबाय दा खोनाबाय दा सब समाय नोंथांमोना बिदि ग्रुप राइड नायनो मोजां मोनो बांसिनानो आं मिथिगौ जों नेक्स्ट इयार जोंनि क्लाबनिफ्रायनो जोङो ग्रुप राइड थांगोन लादाखआवहाय नोंथांमोना निसय नेनानै थागोन ओमफ्राय बिनि सिगां नैबे बोसोरावनो माने बे मा होनो जुलाइ जोबखानायसै नालाय दा बे मास जोबनायनि एसे उनावनो नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेसियेल भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ बेखौ जोङो जोंनि गल्डेन लांगुर राइडार्स मटर साइकेल क्लाबनिफ्रायनो लाबोनो थांगासिनो दङ जोङो एनुवेल राइड गोबाङानो सोंगासिनो दङ दा एनुवेल राइडना माला जागोन मालाथो एनुवेल राइडना बेबायदि सोंगासिनो दं आरोखि दा एनुवेल राइडनाखौ जों सावरायबाय जोंनि चिफ दंखायो नै एडभाइजार दंमोन दहाय बे गारियाव गाखोबाय ओरै गरम दङ जोङो मा होनो 23 तेइस थारिखआव जोङो फिक्स खालामबाय एनुवेल राइड डेट इज अन आगष्टनि 23 थारिखआव जोङो एनुवेल राइडनाव जोङो थांगासिनो दङ जों थांगोन हाफ्लं डिमा हासाव आगष्टनि 23 थारिखआवहाय दा नोंथांमोना नेनानै था एकदमबारे नोंथांमोन नुफेरनाय भिउसखौ लाबोनो थांगासिनो दङ एबा जायगा नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ आंबो नुखायाखै नोंथांमोनल' नङा दा जों सहैब्लानो नोंथांमोनाबो जोंसो सहैफागोन नामा दा लानानै थांफाजोबगोन जों गल्डेन लांगुरनिफ्राय नोंथांमोनखौ जोबोद मोजां सिनारि दं बाहाय आरो जोंनि बर' राजानि बायखोन्दा मा होनो बेखौ थानसालिफोर दं जों बेखौ बावबोनांबाय हगारबोनांबाय बेफोरखौ नोंसोरनो देखायगोन आरो ना औ नोंथांमोननि न' जोंजोंहाय लोगोसे थानानै सापर्ट खालामबाय था जेब्लायबो जाहाथे जोंनि जिएलआरआ मोजां खामानि मावलांनो हायो ओमफ्रायहाय बेबायदिनो मा होनो एसे इन्जयमेन्टजों लोगोसे माखासे बेफोरबायदि मोजां सिनारि एबा जायगाफोरखौ जों एक्सप्लर खालामनो हायो निसय नोंथांमोना जोंजोंहाय अरायबो थागोन होननानै जों फोथायनाय दङ जाहाथे जोङो राइडजों लोगोसे मोजां ससाइटि एबा समाजनि खामानि मावलांनो हानाय बायदि नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय था दा जों थाङि दिनैहाय जों जि जायगायाव फैदोंमोन मा होनो नेक्स्ट BRM बड'लेण्ड राइडार्स मिटनि स्पट नायदिंनो थाखायहाय खिन्थु बेयाव जाले आदा जाले गरमा फसायदोंमोन नामा दहायनो रायलायखाबाय जों जायाखै माने बेयाव अपेन स्पेस नङा ओमफ्राय जायगायाबो प्लेन नङा बे हिसाबैहाय जों बेहाय लानो हानाय नङा आरोखि साउन्ड सिस्टेमाबो जों बेहाय नांगौ बादि जों दामनो हानाय नङा मानो होनोब्ला बुस्थुआ रेस्ट्रिक्टेड फरेस्ट एरिया नालाय बेबायदिबा एसे प्रब्लेम जायो प्लास मा होनो बेहाय मानासजों नांजाबनायनि आदा बे हाग्राया औ बेवहाय जुदि मा होनो नेसनेल पार्क गोग्लैफानाय दङब्ला बेवहाय सरकाराबो पारमिट होखाया बेनिखायनो नोंथांमोना बै जोंनि खाथियाव थानाय जायगा मस्ट प्रबाबलि जोंनि बेखौनो दा फिक्सबो खालामनो हासिगौ आरो ओमफ्राय नैबे टेंक फिसा दङ मोसौ गारिजों बोनांगावोमोन बेखौहाय इट्स ए पार्ट अफ जक्स आं बेखौसो होनदों